होसोख्रुबलायनायसो बिसोर नै बैयाव दङ पार्थि मोनसे बैयाव दं पार्थि मोनसे दग दे र' बुलायथों दा होसोजाला खागासिनो बिसोरो मानैयाबो दंनो deh memang thambang đây होजोबबाय महायबा लामायाव बेंथेग्राफ्रा साइड खालामना होजोबबाय masih dong masih ini kacau punya lah masih oंखारलांबाय इरायना होजोबनांबाय सयथा जाबाय साननो हाबावाखै हांग्रिली गामि मान्डिया डिस्ट्रिक्ट कर्नाटका स्टेट बे माइ आबादखौ बिसोरो बोसोराव खननै फिथाइ थिखाङो माब्ला माब्ला मा माइ गायो आंबो जेबो मिथिया नाथाय बिसोरो बोसोरावहाय खननै बोखाङो आरो माइ आबादखौ ओमफ्राय दुब्लिनिफ्रायनो फानहरो डाइरेक्ट